जायगासो मोनगोन ना मोना जाखो मादै मोनानि नारें बागानखौ नायना लादो गाइस नै बुहुत फिथाइ थाइदों आरोना लोगोफोर नै हे गाइस खुलुमलायबाय आरोना नोंथांमोनखौ आं सोनाब गासैखौबो बरायना थाबाय नङा होमबा गाइस धेमाजि थांगासिनो गाइस धेमाजि दिफेन्सआवफोर लागायलांगासिनो आरोना 12:30 मोनगोन नामा ट्रेना दा टाइमा जाबाय 9:37 आरोना लोगोफोर दा बुहुत गोबावनिफ्राय नेबावनांगौ 12:30 मोनफैगोन खोमा थांबा थांसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ना मा होनो गाइस नै ओरैबो होलांबाय आरोना जोङो थाबाय ब्लसनो नैनिफ्राय ओरैजाय डाइरेक्ट ओजोंहायसो भिडिअखौ लायखानोसै आरोना आङो माने बांद्राय मबाइल चार्ज गैया बेनिखायनो आं लाबाय थाला आरोना माने हरसेलानो गैया आरोना जोंना बेनिखायनो आं माने भिडिअखौ बांद्राय खेबाय थाला डाइरेक्ट लोगो मोनसिगोन ओजोंहाय लोगोफोर प्लेटफर्मावथ' मोनफैखाबाय नङा होमबा जोङो ओमफ्राय रावबोथ' प्लेटफर्माव रावबो गैया आरोना दाथ' रावबो गैथ'आ आरोना दासो फैगोन मानसिफोरा जों दा थाब फैगोन आरोना दसे ओमफ्राय लोगोफोर माने मबाइल चार्ज होना लानाय आरोना आङो मबाइल चार्ज गैयाना बेनिखायनो चार्ज होना लानो दसे नायनो हागोन आरोना स' गाइस जोंना माने ट्रेना दासो मोनफैदों आरोना माने नेयै जोङो बहुत गोबाव जागोन नेनो बालायलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना दासो माने सफैगासिनो आरोना लोगोफोर नाहरना जों बहुत लेट जाबाय आरोना जोंना ट्रेना जेबो नङा गाइस थेवब्लाबो मोनहैबानो जाबाय नङा होमबा ओरैजाय जुनाय साइडजों थाङि आङो बिदिनो जाबाय 11 इयारसो जाबाय नामाथाय गाइस बिदिनो 11 बोसोरसो जाबाय खोमा आरोना थाङिया ओमफ्राय दिनैसो थांसिगोनलाय आरोना आन्दायहैनोबाबो बहुत गैया ना मा होनो गाइस बिसिसके भेरिफायारमोनाव हाबैनाय जागोन नामाथाय आङो माने नायनोसै आरोना लोगोफोर हाबैनाय जाबाथाय नोंथांमोना नुगोन भिडिअखौ सेभ खालामनासो नायबानो जाबाय आरोना लोगोफोर नै जोंना ट्रेन नेगासिनो नै लोगोफोर मोनफैथारबाय जायगासो मोनगोन ना मोना जाखो माने सिट फुलसो नुदोंला दाखलदो एसे जायगायानो खालि नागिरा गागोजालै सयखिनोबो गुड मर्निं गाइस बयनिसिमबो मैया आं ट्रेनाव माने हर जाबोनायखाय मा होनो भिडिअखौ लाबोनो हायासैना आङो बेनिखायनो माने दा गुड मर्निंआव खालामलायबाय आरोना मर्निं मोजां नांदों आरोना भिडिअखौ बानायनो माने थान्दा ना बेनिखायनो मोजां नांदों आरोना दा आं मायाव दंफैयो नोंथांमोना मिथिखाबाय आरोना माने आं भिडिअखौथ' हेगाराखै आरोना थेवब्लाबो आं माने ओरैजाय धेमाजियावहाय दंफैयो आरोना मादैमोननावहाय टेलेमाव दंफैयो आरोना मादैमोन दंफैयो ओमफ्राय गामिनि नामाबा मा नाम होनो आं मिथिया आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोननो होलांगोन आरोना आं गामिखौ खेबसे देखायनांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायबाय जाबाय आरोना माय बेराय जायो नोंथांमोना नायबाय थादों आरोना आं दा जानोसै आरोना बिसोरथिं अखा हागासिनो गाइस अखा हागासिनो जोंथिंथ' अखायानो गैयाना नै अखा हागासिनो इसोरथिं अखा हागासिनो लोगोफोरनि थाइबाय थादों आरोना बेरायनो हागोन हायाथाय मिथिया अखायानो नै हाबाय थादोंना नै गाइस मा होनो नारें बागान गोजा आरोना नै अलरेडि नारें बागान गोजाखा आरोना लोगोफोर नायदो नारें बागानखौहाय माने खनसे गिदिंस थानानै नायबाय आरोना आङो लोगोफोर माब्रैहाय होननानै नारें बागाना आङो अलरेडि नायोबा नारें बागानखा आरोना नै बिराद थायदों दै ख्रि थायदों नै बुहुद दङ लोगोफोर अखा हानायखाय आं माने भिडिअ खालामाखैमोन आरोना ओंखारनानै ओमफ्राय दा माने अखाया एसे गारनायखाय दाबो दं आरोना एसे हादों बेनिखायनो माने आङो एसे माने अखा गारनायावनो भिडिअ खालामहैनि होननानै माने फैदों आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना लोगोफोर मा बेरायनाय जायो दाहाय जोंथ' जायगाखौ बांद्राय सिनाया नालाय बिदिनो 11 इयार्ससो
जाबायमोन आरोना फैयिया ओमफ्राय माने दा खनसे फैफिनलायबाय आरोना माने दा जायगाखौ मायाव मायाव बेरायनाय जायो नोंथांमोन देखायलांबाय आङो नै नारें बागान होनानै लादों आरोना ओरैनो फानो खोमा आरोना नै हाथाय लाङो नामाथाय माने गावस्राबोथ' दखान होखायो नालाय मादैमोना